2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायदों रुनिकाटा इउएन एकाडेमि फरायसालिया। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय रुनिकाटा इउएन एकाडेमि खुंफुं आफादनि बानजायनायाव थांनाय बावैसो सिगां 7 जों फोसावनाय 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासै 30 फरायसाफोर आरो दिथागिरिफोरखौ बरायनायजों लोगोसे बिबार आरो आर'नाइ गथायना दुंब्रुदै बरायदों। हाबाफारियाव रुनिकाटा इउएन एकाडेमि फरायसालिनि डिरेक्टर डक्टर सांग्राम ब्रह्म, बड' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारी, बे फरायसालिनिनो फरायसा फरायसुलि आरो दिथागिरिफोराबो मैखोमै बाहागो लायो। लोगोसे बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फरायसालिनि नब्लाङाव गेवलां मेलबो लायो, जेराव फरायसाफोर आरो बिमा बिफाजों लाफानानै गथ'साफोरनि इयुननि सोलोंथाइनि सायाव गुवारै सावरायलायो आरो बिबुंथि लाखिलायो। गासै फरायसाफोर जायफोरा 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हाबाय, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनै इउएन एकाडेमि रुनिकाटा बेवहाय जायफोर मेट्रिक पास जालांबाय देग्लाय बोसोरावहाय बिथांमोनखौ बरायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। बेवहाय आंखौबो आलासि महरै बाहागो लानो हांख्रायनाय लेखा आं बाहागो लाफैदों। बाहागो लाफैनानै खोब गोजोननाय मोन्दों, खोब गोग्गानायबो मोन्दों। गासै 30 फरायसाफोरनि गेजेरावहाय 25 फरायसाफ्रा डिस्टिंसन आरो स्टार लानानै फार्स्ट डिभिजनाव उथ्रिनो हाबाय आरो 7 सेकेन्ड डिभिजन। थारैनो माने देग्लायनि जि मेट्रिकनि रिजाल्ट, बे मेट्रिकनि रिजाल्टफोरखौ नायोब्ला जोङो गोग्गानो लुबैयो। मानोना दिनै बर' बिजों फरायनानैनो जोंनि गोबां फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट खालामनो हादों। निश्चय बेबायदि रिजाल्टनि गेजेरजोंहाय जोंनाव जे खायसे माने मोनसे सानस्रि दं, जाय गोरोन्थि सानस्रि जे बर' बिजों फरायोब्ला गथ'आ लेखा रोङा, मोजां नाम्बार मोननो हाया। दा बे सानस्रिया निश्चय जोबलांगोन आरो बिनि उनावहाय जों बयबो बर'फ्रानो जोंनि बर' मिडियामखौ मोनसे बोजबनानै लागोन आरो गावबा गावनि फिसाफोरखौ बे बर' बिजोङावनो फोरोंनानै बिजोंखौ फोथांना लाखिगोन, रावखौ फोथांना लाखिगोन, थुनलाइखौ आरो जाथिखौ फोथांना लाखिगोन। आं बेखौनो आसा खालामदों। जोबनायाव बेखौनो आसा खालामगोन, जायफोर फरायसाफ्रा मोजाङै पास खालामनो हाबाय, जायफ्रा पास जाबाय, दा बिथांमोना इयुननि समावहाय साफा राफोद मानसि गावबा गावखौनो गायसनलांनो हागोन आरो गोजौ सोलोंथाइखौबो मोजाङैनो बिथांमोना लालांनो हागोन। बेखिनिखौनो आसा खालामो। मैयानि दिनाव बर'फोरनि मोनसे गोग्गाथाव एबा मोनसे जारिमिनारि सान होननानै बुंजायो। गोजौ फरायसालि जिखुनु हायार सेकेन्डारि फरायनो खाबु मोननाय आर्ट्सनि बेयो मोनसे स्टेजाव फैबाय। गोबां समनि उनाव बर'फोरनि जिखिनि नाजानाय बेयो मोनसे फिथाइ फैबाय। दा नोंथाङा बेनि गेजेराव मा मेसेज होनो सानो? थारैनो हायार सेकेन्डारि थाखोआवहाय देग्लाय जोङो माने बर' रावजोंनो लिरनो आरो फरायनो मोनसिगोन। दा बेनि बेलायावहाय आङो गोदोनिफ्राय जायफोर जोंनि दैदेनगिरिफ्रा थुनलाइनि दैदेनगिरिफोरखौ लानानै, फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बा राजखान्थियारि आफादनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जायफ्रा दिनैसिम माने मोदोमै माहामै नाजानानै बेखिनि बुब्लिसिम सफैहोनो हाबाय, बिनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरगोन। आरो दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंगोन, एखनब्ला जों खायसे समावहाय हायार सेकेन्डारियाव फैनानै माने भाषानि माखासे खायसे जेंनाखौ गोबां फरायसा मोनबोदोंमोन, गोबां फरायसाफ्रानो। दिनै बे जेंनाया जोंनिफ्राय गोमालांसिगोन। दा बेखायनो आसा खालामनो हरगोन, निस्सय हायार सेकेन्डारि थाखोआवबो जोंनि जायफ्रा माने मोनसे समावहाय उसुबिदा मोनबोयोमोन मिडियामखौ लानानै, बिथांमोनहाबो मोजां रिजाल्ट खालामनो हासिगोन। आं बेखौनो आसा खालामगोन। बेयाव मोनसे कुइसन ओंखारनाय बायदि मोनदों, माखासे ओइचएस बा हायार सेकेन्डारिफोरावहाय बै फोरोंगिरिफोरा जे इंलिश मिडियाम बेकग्राउन्डनिफ्राय फैनानै फोरोंनानै दङ एक्जिस्टिं आरो स' फरायसाफोरनि थाखायथ' बिराद मोजां खौरां जाहैबाय। ओमफ्राय बैसोरनि थाखाय माबायदि सारा माबा हरगोन, साजेसन हरगोन? आंथ' आङो गुबुन जेबो खोथाखौ बुंला, ट्रेनिं बेखौ आं एसे आंनि हिसाबै आंनि साननायखौसो आं बुंगोन आरोखि। जे सासे बर' मिडियामाव फरायनाय फोरोंगिरिया कलेजाव जेब्ला लेक्सारार जायो, बे इंलिसावनो फोरोंदों, नङा होमबा? दा बिनि उनावहाय दिनैनि दिनावहाय सासे माने बर' फोरोंगिरिखा न' डाउट बे इंलिस मिडियामाव फरायोमोन। जे बर' मानसिखाया
बर' फोरोंनायाव इंलिश मिडियामब्लाबो उसुबिदा थासिनो नाङाखौसो आङो माने नुहुरदों आरोखि जिहेतु जोंनि गोबां बर' फोरोंगिरिफ्रानो बर' बिजों फरायनानैनो कलेज थाखोआव इंराजियाव माने क्लास लाबोबाय थाबाय दा बे बेलायाव उसुबिदा जाहैगोनखौ आं नुहुराखै आरो माने खायसे गोदान समावहाय एसे एनै जेंनाया जानो हागौ आरो जायफोरा बर' नङैफोर जेरै इक'नमिक्सनि फोरोंगिरि जाहैबाय जाय हिस्ट्रिफोरनि बेखौथ' बर'आव फोरोंनायनि खोथा होबाय नालाय दा बेफोरखौ जोंनि जायगायावहाय आंनिनो सासे फोरोंगिरि दंमोन भास्कर ज्योति चौधुरी बिथाङा जाहैबाय एसामिस मानसि एसामिस मिडियामजों फरायनाय खिन्थु बिथाङा मामोन साइन्सनि फोरोंगिरिमोन खिन्थु बिथाङा ओरैबायदि फ्लुयेन्टलि जोंखौ उनावहाय माने बर'जों जोंखौ माने फोरोंदोंमोन आरोखि हाइ स्कुल थाखोआवहाय दा गतिके सोरबा बर' बिजोङाव जुदि साख्रि लाफैबायब्ला इंलिश मिडियामाव फरायनाय एबा एसामिस मिडियामाव फरायनाय बा जायखिजाया बिजोङाव फरायनायानो जा थ' बिथांमोना जुदि फोरोंगिरि जाबायब्ला बर' बिजोंनिनो निस्सय बेखौ सोलोंनो नाजानांगोन बोसोरसेखिनियाव माने हायैनि खुनु खोथा गैया आरो सासे फोरोंगिरिया जुदि नाजायोब्लाथाय दा बेखिनि मोनसे फार्स्ट स्टार्टिं टाइमावथ' एसे एनै समस्या फैबाय थागोन आरोखि बेफोरल' समस्या थानाय नङा बिजाबनिबो माखासे जेंना थागोन फोरोंगिरिनिबो जेंना थागोन एसे फिसा फिसा जेंनाया जालांबाय थागोन बेफोर लासै लासै जोबलांगोन आरोखि दा बेबायदि होननानै जोङो हायार सेकेन्डारि थाखोआव जोंनो बर' बिजों नांगौ होननानै जों आन्दलन खालामबोबाय गोबां जुजिबोबाय जों मोननायनि उनावहाय जों खालि डिमेरिट्सखौल' रायलायबाय थाब्लाथ' जानाय नङा डिमेरिट्सआ थागोन लासै लासै माने बे सल्भ जालांबाय थागोनखौ आं आसा खालामदों आरोखि फेल जानायनि खेथ्रआव गोबां मानसिफ्रा नार्भास जानानै फरायनायाव उन जाफिनो दा बिनि खेथ्रआव नोंथाङा मा मेसेज होनो फेल जानायानो जिउनि लाइफखौ खहा खालामलांनाय जायो होननानै नोंथाङा सानो सानफ्रामबो खोनाबाय थायो गोबां मानसिफ्रानो बुंबाय थायो फेलुर इज दा पिलार अफ साक्सेस नङा होमबा गोबां माने गेदेर गेदेर मानसिफोर दङ जायफ्रानोखि माने मोनसे समावहाय क्लास 8आव फेल जादों 9आव फेल जादों मेट्रिकआव फेल जादों बे गिदिर गिदिर मानसिफोरनि जारिमिनखौ जों फरायबाबो नुगोन आरोखि दा गतिके माने फेलार जानायानो माने खेबसे फेलार जानायानो बेयो जोबथा नङा आरोखि जा गतिके फेल जानायखौ आं नैबेखौ बुंगोन जे मानो फेल जादों